हेलौ लोगोफोर नोंथांमोना नैबे बर' YouTube चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै हो बेफोरबायदिनो गोदान भिडिअ मोनबाय थानो थाखाय। हेलौ लोगोफोर आरोबाव आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान मिउजिक भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय होनब्लासो मिथिगोन दि दिनैनि बे गोदान मिउजिक भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर नोंथांमोना नैबे आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामनानै हो बेफोरबायदिनो गोदान भिडिअनि आपडेट मोननो थाखाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ नोंथांनि लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। फैदो लोगोफोर बिदिब्ला दिनैनि बे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि बे गोदान मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों लाइजाम। नोंथांमोना नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ दासिमबो नायाखै अब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों गौतम ब्रह्म। बे भिडिअखौ बिथांमोना अलरेडि फुल आपल'ड खालामखाबाय। बे भिडिअनि कास्टिंआनो जादों उत्तम बसुमतारी, राधिका मोसाहारि। नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नायनो हागोन। बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि कनसेप्ट, सिनेमेट'ग्राफि आरो डिरेक्शनानो जादों बिजय। बे भिडिअखौ नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नायनानै लानो हागोन। बिथांमोना बे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामखाबाय। बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों हेमानि नार्जारि। नोंथांमोना बिथांमोननि नैबे भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौबो लाइक खालामनानै होदो। बे भिडिअनि DOP पस्ट प्रडाक्शनानो जादों बिलिफां बर'। लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननि नैबे भिडिअखौ नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों बिलिफां बर' भिडिअग्राफि। नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैनो हागोन। लोगोसे बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नोंथांमोननि गेजेराव आं बेफोरबायदिनो गोदान मिउजिक भिडिअनि आपडेट लानानै फैबाय थागोन। बेनिखायनो नोंथांमोना नैबे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां लोगोफोर। भिडिअनि आपडेटआ बेखिनियानोसै। नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलां, भिडिअखौ लाइक खालामदो लोगोफोर। नोंथांमोननि लोगोफोरनोबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय शेयार खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअनि आपडेटआ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो फैफिनगोन।